बैयाव बादाम उनगासिनो आरोना लोगोफोर एबा मोसौआसो उनगासिनो आरोना My favorite hero, Punit Rajkumar. मालाय बाहाय बानायजोबो सियाराव माबायदि बियो बिदिसो बहाय Semua orang dah jusa. Hello friends, welcome back to channel. So दायो जों थांगोन जोङो दिनै साउथ इन्डियाननि फुड जानो थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय जोङो कभार डेन्सफोर लाहैनो नागिरदों आरोना सनिया आं ओमफ्राय बाबायानो गिटार लाफादों सायाव नै स' दायो जों थांसै बाइकजों स' नोंथांमोना नायलांदो जोजों स' दायो भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो ट्रेक्टर सोदों फाइनालि नै राजकुमार हटेल मोनबाय आरोना बाहाय जा सान्दुंखा आरोना लोगोफोर नै सानदियाबो दङ नै जलंगायाव जिरायनो थांबाय आरोना ಏನು ಮಾಡ್ತಾ ಇದೆಯಾ ಇಲ್ಲಿ ಏನದು ಕಡಲೆ ಬೀಜ ಇದರಲ್ಲಿ ಫಿಶ್ ಮಾಡ್ತೀಯಾ नै मोसौ माबानानैसो फिस खालामो नै बिसोरना बैयाव बादाम उनगासिनो आरोना लोगोफोर एबा मोसौआसो उनगासिनो आरोना थांलाय फैलाय खालामनानै नै बेबायदि आयु मालाय आयु मालाय आयु आयु मालाय आयु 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 वाव हेवां खालामदो हेवां नेवनां राजकुमार हटेलाव फैबाय राजकुमारा हटेल फैना रावबो गैथ'वा दासान्दि बहाय नै फार्स्टआवनो आखाइ वाश खालामनो थाखाय थांनो नागिरबाय आरोना लोगोफोरनो सानजाया हेन्ड वाश खालामबाय आरोना नै हेन्ड वाश खालामग्रा बिराद मोजां नै आयना दंगलायो आरोना लोगोफोरनो नै बाहाय दै बोहैलायदों जिरि जिरि साफानो नै दैया मा जायो दायो नायनोसै मा जायो कत साइज में बानान जानो इडली वड़ा ಇದೆ घी राइस ಇದೆ ದೋಸೆ ಐಟಮ್ सेट ದೋಸೆ हाँ ये लेकर ದೋಸೆ ಆಮೇಲೆ ಇಡ್ಲಿ ಆಮೇಲೆ ದೋಸೆ ಮಸಾಲ 2 ಇಡ್ಲಿ ಆಮೇಲೆ ಇಡ್ಲಿ 1 ಬರೀ ಇಡ್ಲಿ ದೋಸೆ ಮಸಾಲ 2 ಮಸಾಲ 1 नै बाबाना दायो जानोसै दस्रा मसाला फैबाय नै लोगोफोर सिङाव आलु दङ आरोना बिस्राबो जागासिनो नै सनियाबो जागासिनो ओमफ्राय बाबाना इडली ओमफ्राय नै मा दं ना पक'रा ना बुrbok malah jangan musyawarah dulu kamu malah kita nak musyawarah sih kalau burbok itu nanti kalau beli
थांसै आरोना माने बाहायनो थानानै एसे भिडिअ लानोसै आरोना जाखांबाय गरमथारनिफ्राय थबाबो लानांसिगोन आरोना दायो जोङो ड्रेस सोलायबाय आरोना लोगोफोर माबायदि मोनफैबाय नै चेन्ज ड्रेस चेन्ज आइसक्रिम जाहैनायाव बदर बालायनाय माबायदि बियो ए बिदिसो गुसु जों नै दायो जुलुंगा नायफैदों आरोना जुलुंगा माथो बायनो बानायखायो बियो मालाय बाहायनो बानायजोबो सियाराबो बेनोथ' बाबा कालीना वाव कितना सुंदर है होटल में हम खाने वाले हैं दायो ओंखाम ओंख्रि लायबाय नालाय ओंखाम जाबोनोसैलाय मा अर्डार खालामदों चिकेन बिरियानी चिकेन बिरियानी जानोसै आरोना वाव माय फेवरेट हीरो पुनीत राजकुमार आ गया देखो कन्नड़ा हीरो फेवरेट हीरो बहुत सुंदर है लोगोफोर साउथ इन्डियान हिर' जोंना पुनीत राजकुमारा फेभरेट आरोना सानैबो नोगोर साइज डेन्स मोसायो बे ओमफ्राय दायो बे एक्टरा बे दुनियाव गैला आरोना ओमफ्राय थाबाबो जों जा मोजां मोनो दहायनि हटेलनिया वाटारा दैया कम्पानियावनो दंखायो नैबे हटेलनि दैयानो पुनीत राजकुमार हिर' ओमफ्राय नैबे बिनि बिफा आरोना लोगोफोर फैबाय नै जोंना चिकेन बिरियानिया लोगोफोर जानोसै नै बिसिनाबो नै जाबाय Dạ bị khăn là mình xăm mà đánh này. Mình muốn chỉ giả xuống giả lắm. Này cái đa phần của giả xuống. Được ạ. Giả này là bên cái cửa. Trong này mình đi đâu? Trong này mình đi đâu? Cái cửa kia. À đây rồi. À ra đó. मी जानाय जायाखै डेन्जार गाज्रि बे गारला गुरलि जानाय स' दायो जोङो गिटारखौ नांगौ नंदां स' दायो जोङो पार्कआव एसे जिरायनो फैबाय आरोना ओंखाम जाखांनानै ओमफ्राय सान्दुं गोसाथार एकदमबारे 12:30 जाखाबाय ओंखायनो सायसिनाय नङाना नै मोदानजोबनायसो नुयो ओंखायनो एसे रेस्ट लानोसै आरोना नै साया बिफां जायगाफ्राव ओमफ्राय बाहायनो एसे रिसल लानोसै बे गाननिखौ रिसल लायाखै थेवबाबो मोसाफैदों आरोना जोङो नै जायगाया थान्दा थान्दा उन्दुलाजोबदों सुसमा नै ट्रेन फैलायलायो जोंना ओमफ्राय नै इस्रा आराम थाबाय जिरायनानै दसे जिरायना थाथ'नोसै आरोना
गिदिं जाय खारलांदों आंनि गोजानाव बावगारलांदों आंखौ जोनोमाव जाय खारलांदों आंनि गोजानाव बावगारलांदों आंखौ जोनोमाव स' दायो लोगोफोर जोङो रेस्ट लाबाय ओमफ्राय बिनि उनाव जोङो दायो जों गराय गाखोनो थांसिगोन आरोना रेस्ट लाबाय दसे ओमफ्राय प्रेक्टिसबो लाबाय ओमफ्राय गरायाव एसे सुट दङ ओमफ्रायनो रेडि जाबाय थांनो थाखाय स' Barala? Yes, yes, yes. थांथारदों इगल थांथार सल्फ' दायो जोङो ना लांफैदों आरोना इधर अच्छा वाला वो रोहू नहीं है थ' माबासो कमन काट ना मा होनो दाख्लै मोननाया ये सामने कबाब बिचार तो डाल कबाब देना हम रोड बिचार ला निकलना और वो मामा बड़े वोट बना वोट बनी आज इसका बड़ा अब ना कवर कृष्णा फाइनालि लोगोफोर न'आव सफैबाय एन्ड जा मेंबाय आरोना ओमफ्राय नै जुइस लोंसै जा गरमबो ससमा हमदों नै जुइसआ न'आव सफैबाय गरम जोब्बाय थान्दा मोनलायबायना नै मामिया गोबावजों खनसेसो नुजाबाय मामिया थांफायाखै न' नेनांदों एबा नै दहायनि नाया लोगोफोर संसिगोन